फिथा देदों नै आंहा फिथा देफेरा ओरैबायदि आखाइ साजोब्बाय आरोना सासेया लाङो गाबोन थांनोसै नालाय फिथा लाङोनो ओंखायनो फिथा देगासिनो दं आरोना आङो माने उवालाव देनाया गोथावसिन मोनजायोना आथासिन जायो नालाय ओंखायनो उवालाव हायाबाबो देबाय आरोना देगासिनो दं नै हां गनो बायदि जालायलायबाय एसे देनायावनो एसे देखांबाय नै देनानै जाहोहरनोसै जानो लुबैनायखौ लांगोनबो नालाय ओंखायनो उवालाव देनायबा साबसिन टेस्टि जासिनो नालाय ओंखायनो देबाय देगोनसै खस्थ'थार फिथा देखांबाय सनाफोर खुनुरुखुमनो आखाइ साजोबलायनाय आरोना ओमफ्राय नै सारायावसो लागायखादों मुरिखौ दिनै माने मिस्ट्रिफोरबो दङ नालाय ओंखायनो सारायाव लागायनानै बिसोरनो माखासे जाहोखांबाय नै मिस्ट्रिफोर खामानि मावगासिनो दङ ओमफ्राय ओरै नाबो एवथ्रमनानै दोनखानोसै आरोना मा ओंख्रि संनाय जायो मिथिथ'वा बेखौ एवथ्रमग्रोनानै लानोसै नाखौ खामानियानो दोबैलायनाय आरोना आंना ओरैबायदि खामानि मुरि लागायना सासेया ओमफ्राय सासेया टिउसनाव सासेया बाजारनिफ्राय दासो फैदों सासेया ओरै दासो बाजारनिफ्राय फैदों खानाया नै मालाय माबायदि सिननानै फैदों गावखौनो जि एक्टर बायदि मोनलायथारदों खोमा गानफ्रा जि गाबोननि थाखाय नै पेकिं खालामनानै लांनो आरोना लाबोखाबाय ट्रेनाव जानो लाबोदों बेखौ मला गुरजोंल'लाय आं मा खालामनो ना फिसाखौ एवखांबाय नै एबार थारुनजों जानो नै बोराया ना लाबोबावबाय नालाय बेखौ एवबाय नै ना फाङास थारुनजों जानो मा नै मालाय थांसैखाय खामानि मावफ्लानानै होदों सामब्राम गुफुर जिरफ्लानानै होदों नोंखौ होनदों मानो ओंखाम जाफैयाखै थांबाय नामा गुमैया होननानै बे सोलाबानो ओंखाम जाफानो लाजियोनो ओंखाम जानायाव लाजियोनो मगा मगि सोनांगौ नालाय ओंखायनो लाजियोनो बियो आंजों जाफानो बुरजा बुरजा जानायखाय लाजियोनो आद्रा जायोनो भिडिअआव जाफाबाथाय ओंखायनो हारसिं जायो भिडिअआव ओंखारफानो बायो फिथाबो एवबाय नै सनाफोर ओमफ्राय ओरै अमा गोरानबो एवबाय आरोना बोरायनि थाखाय मोनजानाय नंलाना थांबानो ओंखायनो फिथाखौ दिनै जानोनो ओमफ्राय गाबोन जानोबो माखासे एवनानै हरनोसै ओमफ्राय नै अमा गोरान ओरै थारुनजों नाजोंआ मोनबाय आरोना नै हनै हनैया गेलाथ' जानो लुबैनायखौ जाहोहरखानोसै आरोना सनाफोर फैबा आरो थांबाथाय मोनजानाय नंखाला 5-6 मास नङा होमबा जाथां माथां बिसिनि जानाया होजोंनिया ओंखायनो माबाखानोसै गाव जेखौ जानो लुबैदों बेखौ बानायना होखानोसै आरोना फिथाया उवालाव देदों नालाय बिराद गुरै आराम जाथारबाय सनाफोर नै ओरैबादि मोजां जादों आरोना देनो हाया हाया देथारबाय आङो बोरायनि थाखायनो जाथोंसै आरोना बिसिया देनानै जाहोआबा सोरथो जाहोनो सोरथो अननो नङा होमबा गाव गावनि फिसायखौ जोंना माने आंना बोराया बे थावनि सिथावखौ माने बिराद मोजां मोनो आरोना बियो बिदि एनथाब थेनथाबखौ सुखुवा बियो बिदि थावनि सिथाव आरिखौ बिराद मोजां मोनो सासेया नै मा सोना मा फिथाखौ जानाय नायनि नै माइब्रानि नालाय स्वादानो आलादा मोनजासिनो डेन्जाराव होनायफ्रा बारा टेस्ट मोनलिया आखायानो आंना फिथा सावनाय नालाय लेथ्रा गोजा गाबोनबो सावबावगोन मानो फर्दायाव फुगारो जानानै दिनैजों गाबोनजोंल' नुसिगोन भिडिअआव ओमफ्राय मालाय थांसिगोन नालाय देनां फैबासो नुसिगोनलाय संख्रि होना नायाखै जोबोद नायाखै आं अमा गोरान नुबाय आङो जोलैया नै मा फाव बियो बिराद जाद खालामो दाना सनाफोर फिथा ओंखाम ओंख्रि संजोबखांबाय आरो ना एबार जानायनि फाला फैलायबाय
लादों आङो नै अमा गोरान बोराय एवनाय ना एवनाय बानलु नङाबाथ' जाखाया मिथिखागौ आंना सनामोना नै थारुनजों नाजों बोराय संनाय आरोना दिनै जास्रानोसै बोराय संनायखौ गाबोननो थांसिगोन नालाय बोराया थांसिगोन नालाय ओंखायनो बोरायनि संनायखौ जास्रानोसै आरोना मालाय थारुनजों नाजों संदों अमा एवदों अमा गोरान ओमफ्राय बे नाखौ आं एवबाय आरोना थ' जानोसै सनाफोर बानलुआ गोलैलायबायसो बानलु रानिया बानलु जानोसैलाय बानलु नङाबानो खहाबा आरोना आङो जानोसै बेहायबो थारुनजों नाजों आरोना ना दङ ना फाङास अमा गोरानखौ जानाय नायनि र' बरिया अमा गोराना खि थावा जायो बानलुखौ हरसनसै मोनसेबाव ने बिसोरखौ जाहोखांजोब्बाय आरोना ओमफ्राय आं लास्ट जाबाय गुमैया भिडिअ ओंखारनो जानायाव लाबोआसै आरोना थांसिगोन नालाय ओंखायनो सान्थि मथन जाहोबाय आङो बोरायखौ भिडिअ खालायबा जानायफ्राबो बारा मोजां जाया नालाय ओंखायनो जाहोगोबा ना एवनाय बरिया थारुनाबो बिराद मोजां रुइदों जानोसै सनाफोर बरिया टेस्टि संदों बोराया ओरैबायदि टेस्टि ना अमा गोरानजों संबा गोथावसिन जागौमोन आरोना थारुना ओमफ्राय मालाय एवनायसो जायोनो ओंखायनो एवनानैनो संबाय अमाखौ रुजोबखानोसै आं ओंख्रिखौ
बोराय संदों नालाय मोनजानाय नंला ना दिनैनिफ्राय सनाफोर ओंखायनो थोरसिखौनो सोलायलायथारबाय आङो स्लिम स्लाम जाजोब्बाय ओरैबायदि टेस्टि जादों आरोना थारुनजों नाजों अमा गोरान एवनाय बरिया सुनांलायला ओरैनो दोनबाबो जासिगोन आरोना थ' सनाफोर जाखांबायबो आरोना मोनाबायबो हर थौबायबो सोरांबानो सिखारनांगौ बोराया थांसिगोन नालाय फुङावनो संनायनि जानायनि लाहार फाहार खालामनानै पेकिंबो खालामनानै हरनांगौ न'आवबो जाहोहरनांगौ नालाय 10:30 जाबाय थ' दिनै भिडिअखौ आं बावनो दोनथ'नोसै आरोना सनाफोर जायफ्रा डेलि ब्लग भिडिअ आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो अननानै दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय आरोना थ' दिनै भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय